आं मोनसे अनलाइन बुस्तु बिहरदों आरो ना बे अनलाइन बुस्तुआनो नै आं मा बिहरदों आरो ना अनलाइनाव मा सफैखो देखायनोसै आरो ना नोंसिनोबो आनबक्सिं खालामनानैहाय आंना ओरैबायदि जारला ना गाइसमोन रावबो खेबनानै होग्रा मबाइल हमनानै होग्रा रावबो दिनैसिम सासे दैसे गैफेरा आरो ना दिनैसिम होननो हायो आं जथ' भिडिअ बानायबोदों साक्सेस जाबोदों आं हारसिङैनि सायावसो आरो ना रावबो खेबा नै ला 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 मा जिनिस बियो ये देखो आथिं गाग्रा आरो ना आङो एबारनिफ्राय मोदोम हामनो सानबाय आरो ना हामोना हामा नै बेयाव बिदि गानानै ओरै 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 गिदिंनांगौ आंखौ थिखोनो हागोन ना हायाथाय बियो ओरै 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 गिदिंनांगौ आरो ना ओमफ्राय आङो बेखौ मिश'आव बिहरदों आरो ना दामा जाहैबाय 262 आरो ना नै मा बेगें पिकचार होदों आरो ना नायनायसै नोंथांमोनाबो नायदो आङो खालामहैनो हाया र' देखायबाय आङो नै ला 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 बै इन्जुरावसो हमथानांगोन ओरैहाय नैबावसो हमथानानै ओरै जानांगोन ओरै जायो आरो ना बिदिबा जायो परफेक्ट बे मानि थाखाय होनना बुंबा नैबेनि थाखाय आरो ना नैबे जिनिसा ओरै फिसा जायो स्लिम जायो आरो ना जानजिसेरे आदै मद' होननायनि ओरै नुगोन आरो ना ओरै ओरै खालामनांगौ आरो ना बिदि खालामनानै नैबे ओरै बेक जायो आरो ना ओरै खालामनाय नायनोसै स्लिम बेक जायोना जाया आङो नै मोजाङानो ना आरो आं ट्राइ खालामबाय ओइ बे नोमबाजैयाबो एसे हामनो सानबाय मिथिबाय नै बेयाव गानानै ओरै ओरै गिदिंफै मानो आथिं नानांगौ नोंलाय आंलाय आथिं नानो लेंहरगासिनो आरो ना गावखौहाय सानसु सांग्रां आथिं नानांगौ आरो आं गावनावहाय जाखादों नै ओरै गाबोन फुंनिफ्राय ओरै ओरै होनांसिगोन गिदिंलायो ट्राइ खालाम जाय जायना ओरै जानजि बालेब नांगौ ओरैहाय ओरै जानजि फिसा बिदि स्लिम स्लिम जायो आरो ना उदै हामनायनिबो बिहरगोन नैबे नोमबाजैया हामनो सानबाय नायदो चेलेन्ज हायालै आं हामनो हाया जानायखौनो आं कन्ट्रल खालामनो हाया आरो ना जास्ट ओरैनो आङो एसे खालामलाबायनो होननानैसो बिहरदों गाज्रि मोननो नाङा दे सनाफोर